हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेखौ नोंथांमोननि कमेन्ट्सआव माखासे खावलायहरनाय बादि नोंथांमोननो लाबोनाय जादों। नैबेहाय मा स्पेसियेल टेट जिहेतु खुंजानो गोनां 2026नि बेनि थाखाय मोनसे नट्स लाबोना होफैदों आरो बेबायदिनो लाबोबाय थागोन। नोंथांमोननिफ्राय जेसेबां हायो नाजागोन आरो बेयाव इउपि सेक्सननि नैबे भिडिअआ जाबाय इउपि सेक्सननि नोंथांमोना नाय इउपि सेक्सननि ससियेल साइन्स पार्टनिखौ लाबोग्रोनाय जादों आरो बेयावहाय जिअ'ग्राफि पार्टनि सोना होनो नागिरदों। जिअ'ग्राफि पार्टआव दं गोबांनो सिगाङाव दङ नै आवार आर्थ बे बुहुमनि सायाव मा होनो भुमखौराङारि दाथाय बिनि सायाव दङ नै सलार सिस्टेमनि सायाव दङ मेजर डमाइन्सनि सायाव दङ नै माने मा होनो बुहुमनि खोलोबफोरनि सायाव बारमण्डल मा दैमण्डल हा मण्डल बेफोरनि सायाव दङ नै बे मेजर मा होनो लेन्ड फर्मस हा दाथायनि सायाव दङ। बेफोर गासैखौबो जयै खेबसेयैनो मोनसे नट्स लाबोग्रोनाय जादों। बेनिफ्राय मोनफा मोनफा सेपारेटलि बेबायदिनो नैबे आवार आर्थनि सायाव सलार सिस्टेमनि सायाव मेजर डमेन्सनि सायाव बेफोर मोनफा मोनफा बे नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो नाजागासिनो दङ आरो सिगाङाव 2021नियावबो बेबायदि भिडिअ लाबोदोंमोन। अदेबानि नोंथांमोनहा नायबा नुगोन 21 आरो दानि मोननैबो मा ससियेल साइन्सनिया फ्राय एखेयानो बिसोर एखेजोब सिलेबासा एखेजोब कम्पेयार खालामनानै नायबा नुगोन। दा बे हिसाबै गोबां भिडिअ नोंथांमोननो 2021नियाव आपल'ड खालामनाय दङ। बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै नायनो हागोन। दा अब्ला नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायदो मा जेसेबां दङ बेयाव गासै पेज 14था दङ खेबसेयैनो मोनसे जोबोद बुरजा नट्स। दा बेखायनो बे भुमखौरांनि जिअ'ग्राफि पार्टनि बेखौ नाय माखासे फरायनानै खिन्थालांनो नागिरदों। गासैखौबो फरायलांजोबनो हायाबो जानो हागौ जोबोद गोलाव जिहेतु। दा बेहाय दङ बुहुमा साननि सोरगिदिं गिदिंनो बेसेबां सान नांगौ बेखौथ' बयबो मिथिगौ 365 डेज। नाथाय एक्जाक्टखौ जों मिथिया, एक्जाक्टखौ सोंनाय जायो जिहेतु मा बोसोराव 365 365 सान 5 घन्टा 5 आवार आरो 48 मिनिट थायो होनदों आरो बेनिफ्राय 47 आरो 45निफ्राय 47 सेकेन्डसिम थायो होनदों। मा 365 डेज 5 घन्टा ओमफ्राय दाना 48 मिनिट आरो बेनिफ्राय 45 माब्लाबा 47 सेकेन्ड बुस्थु नालाय बेयो एक्जाक्ट जाया, नाथाय एप्रक्सिमेट बेयो बिसिम सोलियो होनदों। दा बेखौ नोंथाङा जों मिथिनांगोन, बेखौ बांसिन मालाबा सोंनाय नुयो। बेनिफ्राय दङ मंगल ग्रह'नि ग्रह'सानि मुंफोरा जादों गाहायै मा फबस आरो डिमस। दा बे फबस आरो डिमस बे मोननैनिखौ लाबानो जाबाय। माखासेनिखौ बुरजाबाबो लानो हास्लाबा, नाथाय बे जोंनिया मोननैनिखौनो सोङो। सिगाङावबो सोंखांबाय, जेरैजाय नैबे शनि ग्रह'नि टाइटानखौ सोंदोंमोन मोनसे समाव 2021नियाव। बेनिफ्राय नोंथांमोना नाय बृहस्पतिनि ग्रह'साफोरा मा बे स्टारफोरा बेयाव दङ लु, इउर'पिया, बे गेनिमिड, सेलिस्ट, बेफोरो नोंथांमोना नाय मेमास, बे एनसेलेडास। बेखौ पिडिएफनि लिंक मोनखागोन, बेजों थांनानै डाउनलड खालामनानै बेखौ थख' नट खालामना लानो हानाय जागोन आरो। बेनिफ्राय दङ नै सानखौरांनि देरसिन ग्रह'आ मा बेखौथ' मिथिखागोन, बयबो गथ'फ्रानो हायो। जुपिटार एबा बृहस्पति, बर'आवनो फिसासिन बुध, मार्किउरि, समायनासिन बा सेटार्न, बुहुमनि बयनिख्रुइबो बुहुमनि समानफ्राम होनदों। महराव बुहुमनि समानफ्रामा जाहैबाय भेनास एबा शुक्र। खाथिसिना जाहैबाय मार्स मंगल ग्रह। बेखौ बयबो मिथिगौआनो। सलार सिस्टेमनि मोनसे एक्सट्रा भिडिअ फैगोन, बेयाव हाबसिनै मिथिगोन। गोजोंसिन हाथरखिया मा होनदों, नैबे मोनसे मालाबा फैखांबाय। गोजोंसिन हाथरखि, बयनिख्रुइबो गोजोंसिन, जायखौ मा होनदों सिरियास होनदों। साइरास SIRIUS नङाबा बेनि साइन्टिफिक नेम दङ नैबे आल्फा केनिस मेजरिस, बेबो जानो हागौ। साइन्टिफिक नेमखौ ब्रेकेटाव होदों। बुहुमनि खाथिसिन थानाय हाथरखिया मा होननानै सोङो, जोंखौ ओरैबायदि आन्दायहैयो। बयनिख्रुइबो जोंनि बुहुमसिन खाथिसिनाव थानाय स्टारा मा होनना बुङोबा बियो जोंना जेबो नङा दे, सानानो, बेखौ गोसोआव ला, आन्दायहैयो। बेनिफ्राय दङ गुदुंसिन हाथरखि होनदों, बयनिख्रुइबो बांसिन हिट गोनां, बे जाहैबाय दा अफ होनदों। दा अफ रयेट स्टार WR102। बे सानखौरांनि सानखौ गिदिंनाय ग्रहफोरनि अनजिमा, बेखौ नायनांगोन। नैबे मोनसे जोबोद इम्परटेन्ट, बेयो जोंनाव फैयो गोसोआव लानो। बुहुमनिखौथ' खिन्थाबाय, बुधनिया नै 88 डेज 225 सान, शुक्रना बुहुमना 365 बेखौ थांबाय। मंगलना 687, बृहस्पतिना 11 इयार्स, शनिना 29 इयार्स, इउरेनासआ 84 इयार्स आरो नेपसुनना 164 इयार्सजों मोनसे सानखौ गिदिंख'नो हायो होननाय जादों। माने बोसोरसे जायो बिसोरनि थाखाय। जोंनियाव 365 जों बोसोरसे जायो। नेपसुना 164 इयार्सजोंसो खनसे बोसोरसे बा खनसे गिदिंनो हायोनो।
बुहुमनि गासै अक्ष हांखो नैबे लेटिटिउड बेखौ जोंनाव दंखायोमोन जिहेतु लंटिटिउड लेटिटिउड दहायनो पइन्ट 2 आव दंमोन 180 बुहुमनि गासै द्राघिमा हांखो लेटिटिउड अक्ष हांखो लंटिटिउड द्राघिमा हांखो बेयो 180 थायो गाहायै बेसेबां थायो 24 थायो जायनि थाखाय 24 आवारजों 1 डे जायो बेखौ जों मोनगोन बेनिफ्राय गाहाय अक्ष हांखोआ मा होनदों बिषुब हांखो इकुवेटर बे बिषुब हांखोआनो बयनिख्रुइबो गाहाय इकुवेटरानो बेनिफ्राय दङ कर्कट क्रान्तिनि अक्षफाना बेसेबां होननाय जादों कर्कट क्रान्ति होमबा 28.5 डिग्री साहा अर्थात जोंनि साना बुहुमनि ओरैजाय नैबे 23 डिग्री हाबावनो सौफैयो अब्ला जोंनाव गोलोम बोथोरा जोबथा जायो लावसिन सान संसिन हर आरो बेनिफ्राय मकर क्रान्तिनि जेनेबा 23.5 डिग्री खोलाहा थाङो अब्लानो जोंना मा जाहैयोनो गुसुसिन बा गुसुंसिन सान आरो गोलावसिन हर जाहैयो होनदों बे कर्कट क्रान्ति आरो मकर क्रान्ति बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय दङ सा आरो खोला मिरु बेंखननि अक्षफाना बेसेबांनो खोला खाव बेंखन खोला मिरु खाव आरो नङाबा साहानि सा खाव बेंखन बा 66.5 डिग्रीयाव जाहैयो बेखौ गोसोआव लानांगोन गाहाय द्राघिमा हांखोनि बारलांनाय जायगाया बेसेबां होनदों गाहाय द्राघिमा हांखो जोंना द्राघिमा हांखोनि मेन जिहेतु दङ बेखौ हमनाय जायो ग्रिनिच मन्दिरनि साजों थांनाय जाय लण्डनाव दङ होनदों बेनिफ्राय बुहुमनि सानखौ गिदिंनायनि बिजिरग्रोदोंनो फार्स्टआव सोर बुहुमा सानखौ गिदिङो होननानै कपारनिकास इम्पर्टेन्ट कपारनिकासआ बुंजेनदोंमोन 1514आव 1514 मायथाइयाव सोर कपारनिकास बुहुमा दि साननि सोरगिदिं गिदिङो बेखौ कर्कट क्रान्तिया साना थोंजों माला गोलैयो होनदों दहायनि होननाया गोलावसिन सान होननाया बे जाहैबाय 21 जुन 21 जुनाव गोलैबाय बेनिफ्राय बुहुमा सान हर समान जायो नै इम्पर्टेन्ट जोबोर सान आरो हर समान जायो समान माने 12 घन्टा जायो बेयाव 23 सेप्तेम्बर आरो 21 मार्च बे मोननैयाव जायो होनदों मकर क्रान्तिया साना थोंजों गोलैयो दहायनिया गुसुंसिन सान गोलावसिन हर जागोन जोंनि जायगायाव बे जाहैबाय 22 डिसेम्बराव 22 डिसेम्बर बुहुम आरो साननि लावसिन जानथाया बेसेबांनो बुहुम आरो साननि लावसिन जानथाया बुहुम आरो सानजों गोजानसिन जानाया 4 जुलाइआव आरो खाथिसिन जागोना 3 जानुवारियाव जायो होनदों बुहुम आरो साननियाव बेनिफ्रायनो मेरियाना एबा चेलेन्जार लैथो दंग'आव बबेयाव दं होनदों बेयो प्रशान्त लैथोआव दङ बेयो गोसोआव ला लैथो दंग' माने सि लैथोनि गेजेराव थानाय दंग' दा बेनो बयनिख्रुइबो बुहुमनि थौसिन लैथो दंग' होनना बुंदों लैथो दंग' बर' होनना बुंनाय जादों लैथो दंग' बुंगासिनो नङाबा नामखौबो गोसोआव लाबानो जाबाय मेरियाना चेलेन्जार होनबाथाय अपसनाव थादोंबा प्रशान्त लैथोनि होननानै सोङोबा मेरियाना चेलेन्जार बे मोननैखौ गोसोआव लाबानो जाबाय ट्रेंगल आखान्थिथाम महरनि लैथोमा बबेयाव दं होनदों बेखौ माखौ होनो भारत लैथोमाखौ होनो एस महरनिया बबेयानो प्रशान्त लैथोमायानो प्रशान्त माने पेसिफिक लैथोमा बे इन्डियान असियान भारत लैथोमा बुहुमनि मण्डल एबा खोलोबा मोनबेसे होनदों बुहुमनिया दहायनि बेयाव दंखायोमोन पइन्ट सिलेबासाव पइन्ट 2 आव बे मोनथामखौ गोसोआव लाथारनांगोन बुहुमखौ मोनथाम खोलोबाव रानदों जिहेतु फार्स्टनि माने बिखं मण्डल बेखौ क्रास होनबाय गेजेराव गोरा दङ बे मेन्टेल आरो बेनिफ्राय जोबथा गाहायाव लाभा लाव जायखौ खर बुंनाय जायो आरो बेनि मा खर आरो मेन्टेलनि सिमाया मा नैबे बुस्थुआ फैदोंमोन खनसे आरो क्रास आरो मेन्टेल बिखुं जोख्लोबनि गेजेरनि सिमाया मा बे मोनसे फैदों 2019आव बेनिफ्राय नैबे मेन्टेल आरो खरनि सिमा बेफोर फैनो हागौ दा बे हिसाबै बाहाय नायबा नुगोन सियाल थोरफो बबेखौ मिथियो होनबा बिखुं मण्डल एबा क्रासखौ सियाल बुंनाय जायो सिलिकन आरो एलुमिनियाम सियाला एस सिलिकन दे सिलिकन एलुमिनियाम सिलिकन आरो एलुमिनियाम बेयो सियालनि क्रासखौ सियाल बुङो सियालनि एसआइआ मा एलआ मा बेखौ सोंनो हागौ एसआइआ जाहैबाय मा सिलिकन एलआ एलुमिनियाम आरो नैबेना जाहैबाय मेन्टेल गोरासिन जेखौ गेजेरनि बेखौ मेन्टेल बेखौ मा बुङोनो सिमा होनो SiMa दा एसआइआ सिलिकनानो बेनाबो आरो एमएआ मेगनेसियाम सिलिकन आरो मेगनेसियाम बे मोननैजों ज' जानानै बांसिन मेटेलखौ बेयाव बुंनाय जायो ओंखायनो बे मेन्टेल क्लब दाना भारतनि समखौ लानानै द्राघिमाफाना बेसेबां होनदों भारतनि साजों बारलांनाय द्राघिमाफाना लेटिटिउडआ बेसेबां होनदों बे जाहैबाय 82.5 डिग्री अर्थात 82.5 डिग्री माने मा बेखौ मायावबो फोरमायनो हागौ 82 डिग्री 30 मिनिट बेखौ फोरमायनो हागौ होनदों 30 मिनिट 82 डिग्री 30 मिनिट आरो बे मा बुस्थु बेखौ नोंथांमोना खेबसे मिथिनो मा बुजिगोन बुहुमनि मोनफ्रोम द्राघिमाफानाव
मा होनो बेनिफ्राय बिसिम सौहैनो थाखाय बुहुमनो 60 मिनिट लायो आरो 60 मिनिट थांनाय लोगो लोगो बेखौ मा खालामनाय जायो जोङो 1 घन्टा लायो आरो 1 घन्टायाव 60 डिग्री 60 डिग्री बारलांनो हायै जायो नैबेनिफ्राय सरि खोनासं मोजाङै खोनासंफिन मोनसे बुहुमनि द्राघिमा हांखो बे द्राघिमा हांखोखौ मोनसेनिफ्राय मोनसेसिम बारलांनो थाखाय मा होनो 60 डिग्री बारलाङो होनदों 60 डिग्री सरि मोनसे बाथ्रा मोजां खोनासंफिन र' बुहुमनि नैबे द्राघिमा हांखोखौ नैबे द्राघिमानिफ्राय नैबे द्राघिमासिम थांनो थाखाय 1 घन्टा सम लायो होनदों 1 घन्टा दा बे 1 घन्टा समखौ 60 थांनाय लोगो लोगो बेखौ मा खालामो 1 डिग्री हमनानै लानाय जायो बेखौ गोसोआव ला आगोलनि भिडिअआव जायफ्रा नायदों हमनो हागोन 1 डिग्री लानाय जायो बेनिफ्राय ओमफ्राय नैबेनिफ्राय बे द्राघिमा फाननिसिम सौहैजोबै ससे गेजेरसिमा बा 60 दं नालाय 60 डिग्री जाहैबाय नालाय ओंखायनो मा जाहैबाय होनदों नैबे 30आ माने 1 डिग्री जायाखै बेनिफ्राय बिसिम नङा जानथाया गेजेराव थानाय बे ओंखायनो नैबे जुदि लिरोबा नाय नैबे 1 मोनसे द्राघिमानिफ्राय मोनसे द्राघिमासिम थांखांबाथाय बे 1 जाफैगोन 1आ 82 डिग्री जाफैसिगोन 1आ डिग्रीयाव थाफैसिगोन बेनिफ्राय आद्राया 30आ नैबे मिनिट नैबे सिम्बोला आरो हमनानै ला 21 ओरै डाबल दंबा बेयो सेकेन्ड नैबे सेकेन्ड बेयो मिनिट ओमफ्रायो डिग्रीयाथ' डिग्री थाखाबाय 4 डिग्री बा 4 डिग्री थाबाय आरो बेखौ नायफिन मोजाङै होनबा मिथिगोन बुहुमनि सौखावा बेसेबां होनदों बुहुमनि सौखाव बेबो इम्परटेन्ट बेबो फैगोन बुहुमनि सौखावा 6378 किल'मिटार होनदों गासिबो गोनांथारजोब बेफोरो दाना इल निन'खौ बबे लैथोमायाव मोनो होनदों एथ' बांसिन कम्पिटिटिभ आसामनियाव फैखायो इल निन'आ बबेयाव दङ होमबा प्रशान्त लैथोमायाव दङ 2019आव फैदों बेबो जोख्लोब मण्डल आरो मिरु मण्डलनि सिमाखौ मा बुङो होनदों दहायनि जोख्लोब मण्डल आरो मिरु मण्डलनि होनदों जोख्लोब मण्डल आरो मिरु मण्डला मामोन मेन्टेल आरो कर्निया नैबे जाबाय महरफिक मा डिसकन्टिनिउटि सिमा महरफिक डिसकन्टिनिउटि बेथ' फैदों दे बेयो 2021 बेनिफ्राय दङ बिखुं मण्डल आरो जोख्लोब मण्डलनि सिमानि मुङा मा होनदों दाना बिखुं मण्डल आरो जोख्लोब मण्डलनि माने मा सानि बिखुं दहायनि खिन्थानाय क्रासजों मेन्टेलजोंनि बे मा सिमा बालेन डिसकन्टिनिउटि बे बालेन डिसकन्टिनिउटि BULLEN बालेन सोरबा बुलेन मा होनो बेनो बिनिफ्राय दङ निफेया मा निफेया जाहैबाय मा निकेल आरो फेरान बे सोर होनना बुङो बर'आव निकेल आरो बे बेनिफ्राय Fe फेरेन बेनिफ्राय नैबे बुंब्ला मा मिथिनो खर मिरुखौनो निफे होनना बुंनाय जायो बेनिफ्राय दङ नों अर्गें एबा क्वाकट्रमनि बाहागोआ मोनबेसे होनदों बेखौ नायदो टेक्टनिक भल्केनिक कलेप्स एक्सप्लसन अर्गें ओंखारनायनि बाहागोफोर एबा आलादा बाहागोफोर माबायदि हाजो गावस्रानानै ओंखारनाय हा गावनानै ओंखारनाय उसिफावनाय बेफोर आरो बर'आव आलदा होननाय दङ बिसोरो अर्गें हाजोनि बाहागोफोर बेनिफ्राय दङ आसामनि देरसिन बांग्रि मावनाया माब्ला जायामोन नैथ' एखमबा फैलाबायो 1950 मायथाइनि 15 आगष्टआव 8.6 मेगनिटिउडनि मावदों होनदों 8.6 मेगनिटिउडनि गोसोआव लानानै बुं जायगाया जेराव सौजेनदों बियो साउथ अफ दा मेकमोहन लाइनआ माखौ होनना बुंनाय जादों चीन आरो भारतनि सिमाखौ मेकमोहन लाइन बुङो बेयो जाय अरुणाचलजों नांजाबनाय बे लाइनखौ होनदों सिमाखौ बर्डारखौ बेखौबो गोसोआव लानांगोन मेकमोहन लाइनआ माखौ बुङो होनबा ओमफ्राय जोंना पाकिस्तान एबा बांलादेशजों पाकिस्तानजों नांनाया मामोन रेड क्रस बेनिफ्राय मा नैबे मेकमोहन लाइनआ चीन आरो भारत अरुणाचलाव नांनाय बे सिमायाव सौदों साउथ होनदों खोला बाहागोजों बेयाव जा नांजेननायमोन 15 आगष्ट थैनाया बेसेबां दोननायनो 4800 बांसिन प्लास मानसि थैदों होनदों 4800 नेक्स्ट सेकेन्ड लार्जेस्टआ जाहैबायनो बयनिख्रुइबो गिख्रंसिना 1943 23 अक्ट'बराव मावदों 7.2 मेगनिटिउड गलाघाटआव सौजेनदों होनदों बे मोनसे आरो 2021आव देरसिन बांग्रि मावनाय बे फार्स्टआव 2021आव जोंहा एग्जाम जानायाव नट बानायनायमोन बेयो माखासे ओंखायनो बेखौ सोफानाय जादोंमोन 2021 बेखौ दा नांला मेजर डमेन्स अफ आर्थ बेखौ नायदो दाना मेजर डमेन्सनि मा जोंनाव लैथोमाफोर दङ बेखौ नुबाय अब्ला
फार्स्टआव दङ प्रसान्त पेसिफिक लैथो बेनि बयनिख्रुइबो मा गोनां गोनां बाहागोफोरखौ बाहाय होनाय जादों बेखौ पिडिएफआव नायदो बेखौ फरायला खेबसेनो हा खालिया बेसेबां लैथोमानि लैथो दंग बेसेबां सिलेन्जारनि दहायनि मेरियानानिया 11,022 मिटार गोथौ होनदों बियो लैथो बिखुंनिफ्राय दिपफोरा बेसेबां दङ 20,000 दङनो गर गोथौ बिनि बांसिन माने गोथौआ समानै गर एभारेजआ 5,000 मिटार होनदों बे गुबुन गुबुन बाहाय माखासे प्रसान्त लैथोमानि सोमोन्दै होनाय दं बेखौ पिडिएफआव नायदो आटलान्टिक लैथोमा बेनि बेहाय दङ 82 निजुत बर्ग किल'मिटार स्कुवेर बेनिफ्राय मा एस महरनि बे दहाय खिन्थाबाय बेयाव बेसेबां मा जौथाय मा लैथोमा दं बेखौ नायदो बेनिफ्राय भारत लैथोमा दङ बेनिफ्राय बेखौबो नायजोबदो एरसिन लैथो मा दिप बेखौ नुजोबगोन खोला लैथोमा सा लैथोमा बेखौ नुगोन कन्टिनेन्ट हादरमाफोर बे कन्टिनेन्टआव नायदो बेयाव देरसिना मामोन जोंनिया एसियायानो देरसिन बेखौ गोसोआव लादो बेनिफ्राय नोंसोरबो बेखौबो पिडिएफआव नायदो बेसेबां स्कुवेर किल'मिटार दङ बेसेबां मा हाजोफोर दङ नैबे इउराल हाजोआ बबेयाव दं बेखौ नै बिसोरसो इम्परटेन्ट इउराल हाजोआ बबेयाव दं होनना सोंगोनबा एसिया हादरमा हिमालया बबेयाव दं काराकरम दङ कुनलुन आल्टाइन टिएसान आल्टाइ आरावली बेफोरो बाहायनो दंजोबो माउन्ट एभारेस्टनि जौथाय बेखौथ' बयबो उन्दैयानो हायो 8,848 मिटार जौसिन सेकेन्डआ जाहैबाय माउन्ट केटु गडविन अस्टिन बेफोरो नायदो बाहायनो दङ प्लेटिउ एबा जौवेन प्लेटिउ बेखौबो नायदो पामिर जौवेन जौसिन तिब्बत जौवेन सेकेन्ड साइबेरियान जौवेन मंगलियान आरब जौवेन दाक्षिणात्य भारतनि जौसिन जौवेन नैबे दक्षिणात्य जौवेना भारतनि जौसिन जौवेन बेखौ गोसोआव ला टलेस्ट प्लेटिउ अफ इन्डिया जाहैगोन बेनिफ्राय वर्ल्डआव पामिर जौवेन सोरबा सोरबा तिब्बत जौवेनखौ होयो नङा सेकेन्डसो बेयो दैमाफोर भारतनि देरसिन दैमाफोरा एसिया हादरमानि दैमाफोरा देरसिना मा बेखौ नायदो बेनिफ्राय बाहायखौ नुसिगोन यांसिकियां सिकियां नर्मदा ताप्ति महानदी गोदावरी कृष्णा बेखौ नायजोबदो बिलोमाफोर बराक लैथो बेकाल नै गोथौ लैथोआ दङ बाहायनो गोथौसिना सिलिका सम्बर दाल लकटक बिलोमाखौ सोंनो हागौ मणिपुराव साइसिन बिलोमा होननाया भारतनि गबि बालाहामाया बबाव दङ बालाहामा थर बालाहामा आरब बालाहामा मोनथाम दङ बेयो गबिया चाइनायाव दं थारा जाबाय जों आसामावनो दं मिथिखाबाय भारतआवनो दं मिथिखाबाय आरबा इउएइआव दङ इउनाइटेड आरब एमिरेट्स इउरपनि खालि इउरपनिया इम्परटेन्ट नङा इउरपनिखौ नोंथांमोना नायाबा जागोन बांसिन गोनांखौ नायबानो जाबाय मानो हाथ्राबा आल्पस बे जौवेनजों खनसे फरायनानै नाय नैबे एसियानिखौ दख' लाजोब एसियानिखौ बांसिन सोंनाय जायो आफ्रिकानिखौबो नायदो बेयाव मा दङ दैमाफोरा मा साहारा बालाहामाया आफ्रिकायाव दङ लार्जेस्ट जाहैबाय डिजार्ट नाइलआ दङ बाव दैमाया लावसिन दैमा जिहेतु बेवहायनो दङ आफ्रिकायाव गोसोआव ला बेफोरो आरो जौसिन जायगाया किलिमानजार जौसिन बेफोरो सा आमेरिका बेनियावबो नायदो सा आमेरिकायाव माखौ गोसोआव लानो गोनां दङ बुहुमनि मा होनदों केनाडाया बबेखानि सा आमेरिकानि देरसिन हादर होनदों बेबो गोसोआव मख'नाय दङ एसियायाव माया देरसिनमोन एसियानिखौथ' मिथिखाबाय रासियानो देरसिन वर्ल्डआवनो बेनोखा ओमफ्राय दैमाफोरा मा दङ बेयाव नायदो मिसिसिपि कलम्बिया हडसन दैमा बिसोरो मिसौरि बालाहामे कलराड बिलोआ जाहैबाय सुपेरियर मिशिगान साउथ आफ्रिका देरसिना ब्राजिल बिसिना बुहुमनि बाथि देरसिन आरो साउथ आफ्रिकानि देरसिन हादरनो बेयो बेनिफ्राय नायदो बाव मा दङ एन्डिस हाजोमालारि दङ एन्डिस बालाहामा दङ हा सुजाब दङ एन्डिस हा सुजाब दङ बेनो दङ जौसिन एकानकानगुआ ब्राजिलियान जौवेन बेफोरखौ नायदो उरुगुवे दैमा एमाजन दैमा नैबाव दं देरसिन दैमाया गुवारसिन दैमा जिहेतु खोला आमेरिका नायदो बुहुमनि जौसिन जायगायाव थानाय बिलो टिटिका बेयो खोला आमेरिकायाव दङ बेखौ गोसोआव लादो टिटिकाया बबेयाव दं होनबा बुहुमनि जौसिन हाजोआव थानाय बिलो खोला आमेरिकायाव दङ असेनिया हादरमा नायदो बेयावथ' मानसि थायि जाहैबाय नोंथांमोना नायदो बेखौ नायबानो नुसिगोन बेनिफ्राय बिलोमाफोरा मा दं बेखौ नायदो दानिया जाहैबाय लिथोस्फियारनि हा दाथायनि सायाव हाइड्रस्फियारनि नायदो बाहाय मा दङ टाइप ग्लेसियार माने हा बाहागोआ मा थायोनो बरफ गथा महर हा खानाय वाटार लाव जानाय रेन अर स्न' बेनिफ्रायनो क्रिय'स्फियार गेसारि पभार बेखौ इंलिसाव नट खालामनानै लानाय नालाय नटनि इंलिसनि होनाय जादों बेफोरखौ नोंथांमोना नायदो
थ्रि फेक्ट्स अफ हाइड्रस्फियारनि फेक्ट्सफोरा मा मा बेखौ नायदो जोबोद खस्थ'यै नागिरना होदों नोंथांमोननो एटमस्फियारखौ नायदो बारमण्डलखौ ट्रपोस्फियार बुहुमनि सायाव थानाय सेकेन्डआ जाबाय स्ट्रेटोस्फियार मेसोस्फियार थार्मोस्फियार एक्सोस्फियार बे मोनबा बाहागो स्फियाराव दङ बेखौ गोसोआव लानांगोन बुहुमनि हा नांजाबना थानाय स्फियारा बेयावनो थाबाय हाद्रि हाला मानसि लेफ्ट सार बुंनाय दङ माखौ बुङो बे बाहाय दङ लेफ्ट साइडआ बुहुमनि ओरैजाय इसेबां मा 1 किल'मिटार थाङोबा 6.5 डिग्री सेन्टिग्रेड मा टेम्पारेचारा खम जालाङो होनदों गुसु जालाङो ओंखायनो बेखौनो लेफ्ट साइड बुंनाय जायो होनदों लेफ्ट सार बेनिफ्राय आरो नेक्स्ट 1 किल'मिटार थांबावबा 6.5 डिग्री सेन्टिग्रेड गुसु जायोबावसो माइनास जानानै थाङै जेराव जिर' जाहैजायो आरो बे जिर' जाबानो बेयावहाय जिर'आवनो बर' माने जोमै जानोसै बाराखौ लाथा खाहैनानै गेसा बेनो अखा हायोनो बे जिर'आव जिर'निफ्राय आरो गोजौआव थांबा 1 2 3 थांनानै बारायलांसै बेखौ गोसोआव ला बेखौ बयबो मिथिखागोन 9 10 फरायदोंबा बेनिफ्राय मेसोस्फियार थार्मोस्फियार बबेयाव मा दङ आयन मण्डला बबेयाव दङ थार्मोस्फियार बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय अजन लेयारा बबेयाव थायो होनबा स्ट्रेटोस्फियाराव बेखौ लानांगोन बेनिफ्राय रेडिय'नि गुथाला बबेजों खारो होनबा थार्मोस्फियारजों खारो एक्सोस्फियाराव लार्जेस्ट बयनिख्रुइ हाइएस्ट गुदुं बेखौ गोसोआव लादो बारनि दाथाय सुग्रा जन्थ्रआ माखौ बुङो बेखौ गोसोआव लादो बारनि प्रेसार बार नारथाया बेर'मिटार बारनि सानगुदिया जाहैबाय मिलिबार नारथायखौ सुयो बेर'मिटार सानगुदिया फोरमायो माने इउनिटआ मिलिबार बेनिफ्राय दङ बाय'स्फियार इक'सिस्टेमनि सायाव नायदो स्ट्राक्चार अफ इक'सिस्टेम बाय'टिक कम्पनेन्टस प्रडाक्ट्स प्रडिउसार बिफां दिहुनग्रा होनो कनजुमारफोर थाबाय सोर बेफोरखौ नायदो एबाय'टिक जिउ गोनां जिउ गैयि होननाय जादों बाय'टिक जिउ गोनां एबाय'टिक जिउ गैयि बेफोरो मा बाहागोफोरनि हागोन मेसेबनानै हायो बेनिफ्राय नायदो बाय'स्फियार वाज कइन्ड बाय एडवार्ड नैबे बाय'स्फियारखौ जिब मुलुगखौ सोर दिहुनदोंमोन 1875 मायथाइयाव एडवार्ड सुवेसआ दिहुनदों बेखौ गोसोआव ला बेखौ पिडिएफआव नायदो नोंथांमोना बेखौ बेनिफ्राय बाय'स्फियार 1 बबेयाव दं होनदों बे जाहैबाय बुहुमानो आरो बाय'स्फियार 2 होननानै बबेखौ हमनाय जायो होनदों बे जोंनो जानो हागौ एमाजन हाग्रामाखौ हमनाय जायो होनदों बाय'स्फियार 2खौ बाय'स्फियार 1 बुहुमानो बेनिफ्राय नायदो वर्ल्डनि माउन्टेन रेन्ज दहायबो दंखायो लार्जेस्ट माउन्टेन बे सिलेबासाव दंखायो जौसिन बा देरसिन हाजोलारि एन्डिस हाजोलारि बेयो नायदो बेसेबां 7000 किल'मिटार क्रन'लजि रानखादों जौसिन लावसिन बेनो हाजोलारियाव हाजोमालारियाव जेरै हिमालयानाबो हाजोमालारि बेबादि रकि 4830 किल'मिटार बे ओमफ्राय बेनिफ्राय बाखिखौ पिडिएफआव नायदो एफा बुरजाखौ फरायला लावसिन जौसिनखौल' नायनानै लादो हाथाराबा एन्डिस हाजोमानि सायाव ससे खिन्थादों बेनि डाटाखौ नायदो बेखौ जौसिन हाजो थिखिनिफोर बेखौथ' मिथिखाबाय माउन्ट एभारेस्ट माउन्ट केटु कान्चनजंगा थार्ड नेपाल इण्डियायाव दङ पाकिस्तान चाइनाजों गोग्लैयो माउन्ट केटु एभारेस्ट गोलैयो नेपाल चाइना बेनिफ्राय देरसिन भलकेन'फोर अरगें हाजोफोर बेखौ नायदो बेखौ क्रन'लजि बानायखादों मुना ल'आ हावाइ USA आव दङनो माउन्ट फुजि दङ टकिअ जापान बेखौ नायदो बेनिफ्राय बे हाजोफोरनि फारि लार्जेस्ट प्लेटिउ बयनिख्रुइबो जौसिन गुवारसिन जौयेन नायदो बेखौथ' दहाय खिन्थाखाबाय टिबेटान प्लेटिउ बेनिफ्राय बेखौ नायदो बे प्लेटिउफोरखौबो देरसिन हायेनखौ नायदो प्लेन बयनिख्रुइबो देरसिन हायेना नैबे फैबाय वेस्टार्न साइबेरियान प्लेन साइबेरियान हायेन बे हायेनानो गुवारसिन होनदों लार्जेस्ट रासियायाव दङ बेखौ गोसोआव लादो माखासे बे प्लेनखौ नायदो माखासेफ्रा मा हायाबा बे सिगांखौल' लाबानो जाबाय बेनिफ्राय दङ नायदो प्लेन बा हायेनाबो मोनथाम रोखोमनिनो स्ट्राक्चार प्लेन दाजानाय डिप'जिसनेल बेबो इर'सेसनेल बे गिसिखानानै जानाय माबाजों जानाय होननाय जाबाय बिसोरो नायदो बेखौ नायलायखौ पिडिएफआव नायबानो जाबाय दा बेखिनि जुग्राफिनि थाखाय थांबाय दा इण्डियान हिस्ट्रिनि थाखाय बेस्ट बिजाब जुदि सोंहरदोंमोन माखासे नायबानो जाबाय नैबेखौ इण्डियान हिस्ट्रि
कम्पिटिटिभ एग्जाम एबा UPSC लेभेलनियानो जायो बेनि बांसिन कमन गोलैखायो सोरबाया सिटेटनिखौबो नायनो हागौ बेबाबो जायो नोंथांमोना बेयाव लिंक मोनखागोन बेजों बायनानै लायनो हागोन बेखौ गोसोबा दा बेखिनिमोन गुबुन गुबुन आपल'ड खालामखांनाय भिडिअ नोंथांमोना नायनो थाखाय टेट मा प्लेलिस्टआव थांनानै टेट एन्ड आदार एग्जाम होननाय दङ बेयाव थांनानै थुबानो जाबाय होमबा नुजोबगोन गासिबो टेटनि नुजोबगोन आरो 2026निखौ लानानै जिहेतु सिलेबास वाइस खारगोन भिडिअ फैगासिनो दं बेखौ नोंथांमोन बुंगासिनोखा फैबाय थासिगोन बियो मालाबा UP मालाबा LP जा हायो जेसेबां हायो सम दिहुननानै होनो नाजागोन शेयार खालामनानै होबानो जाबाय गुबुनफोरनो आंल' लानो होननानै लाखोमानो नाङा गुबुनफोरनोबो शेयार खालाम नङाबा जोंहा बानायनो थुलुंगा मोननाय नङा एसेनोसै गोजोन्थों